4.2 नि जौगानाय समानथाय 4.2 नि 1 नि 2 नम्बर कुइसन 1 नि 2 नम्बर कुइसनखौ जों मावफुंथाय खालामगोन 2 नम्बर कुइसनाव जोंना दंमोन सानजाबगिरि बिजिरनाय जों गाहायनि जौगानाय समानथायफोरनि मावफुंथाय दिहुन कुइसना जोंना 2x² + x - 6 = 0 जोङो कुइसनखौ गोजौआव लिरनाय बायदि खनसे लिरनानै लाग्रोबाय बेनि उनाव जोङो बेखौ मावफुंलांसिगोन गेजेर बिदाबखौ बोखावनांगोन गेजेर बिदाबा जोंना बेहाय बेसेबां दं गेजेर बिदाबा जोंना बेवहाय 1x दं दाना जोङो 1x खौ बोखावगोन जोंना गिबियाव जों मा खालामोमोन गिबियाव जोङो x² नि थादेर आरो थादोम अनजिमाखौ सानजाबगोन x² नि थादेरा बेवहाय 2 दङ 2 सानजाब आरो थादोमाव बेहाय 6 दङ मोननैजों सानजाबा जोंना बेसेबां जायो 12 जायो 12 दाना जों बेखौ बोरै खालामगोन दा जोंना मा मोननै अनजिमाखौ सानजाबोब्ला जोंहा 12 मोनो समान 12 मोनो आरो बे मोननै अनजिमाखौ जोंहा मा खालामनांगोन दानख'नांगोन ना दाजाबनांगोन दानख'नांगोन मानोना जोंहा थादोमनि सिगांनि सिना माइनास खालामबा जोंना बेसेबां मोननांगोन 1 गेजेर बिदाबा 1 नालाय 1 मोननांगोन होमबा जोङो 4 जों 3 जों सानजाबबानो 12 मोनो बेनिखायनो जों 4 जों 3 जों दानख'लायबानो मा मोनो 1 बेनिखायनो जों बेखौ मा लिरनांगोन दा ओरैहाय लायसिननानै जोङो 2x² + x - 6 = 0 नैबे ब्रेकेटाव जों मा लिरनांगोन ना 4 - 3 खौ लिरनांगोन 4 - 3 बेनि उनाव नेक्स्ट स्टेपआव जोंना फैगोन 2x² x जों 4 जों प्लस 4x प्लस x जों -3 जों -3x - 6 = 0 फैबाय नेक्स्टआ जोङो बे मोननै आरो बे मोननै कमन लानांसिगोन दा जोंहा बे मोननैनिफ्राय कमना लानो हागोन बेसेबां बेहाय 2x² दं बेहाय 4x दं बे मोननैनिफ्राय कमना जोङो मा लानो हागोन 2x कमन लानो हागोन 2x कमन लायोब्ला बे मा आग्लायगोन जोंना बे x आग्लायगोन नाय प्लास नैबे 4x आव मा आग्लायगोन 4x निफ्राय 2x कमन लायोब्ला जोंहा मा आग्लायगोन बेहाय only 2 दाना बेखौ जोङो मा खालामनांगौ बाहेरायाव थानायजों ब्रेकेट सिंनिखौ सानजाबनानै नायफिननांगौ सानजाबबा जोंहा नैबेखौ मोननाय जाफिननांगोन नायदो 2x जों x सानजाबबा मा मोनो 2x² बेनि उनाव प्लास 2x जों 2 जों सानजाबबा मा मोनो 4x होनबा जों कमन लानाया जाबाय कमन लानायनि सोमोन्दै क्लास 9 आव फोरोंखाबाय दाना नैबे माइनास दं नालाय माइनास दाना बेनि उनाव मा दं 3x - 6 दाना बे मोननैनिफ्राय मा कमन लानो हागोन आङो बे मोननैनिफ्राय आङो only 3 कमन लागोन 3 कमन लाबा जोंहा 3x आव मा आग्लायगोन 3x आव x आग्लायगोन दाना जोंना गोसो गोनां बाथ्राया मा नैबे माइनासजों नैबे 6 नि सिगांनि माइनासजों सानजाबदोलाय माइनास सानजाबा जोंना मा जागोन प्लास बेनिखायनो बे ब्रेकेटाव मा जागोन प्लास दाना नैबे 6 निफ्राय 3 कमन लाबा मा आग्लायगोन बेहाय 6 आव जों 1 नाम्बाराव फोरोंनाय बायदि सानदो 3 जों मा सानजाबा 6 मोनो एबा 3 जों 6 खौ रानदो 3 जों 6 खौ रानबा 2 मोनो बेहाय 2 आरो बुंखादों ब्रेकेट सिंनिया जेब्लाबो मा जानांगौ एखे जानांगौ दा जों नोंसोर नुबाय ब्रेकेट सिंनिया एखे दं x + 2 बे दाना बेनि उनाव बायद्राजों बाहेरायाव खनसे लिरदो 2x - 3 सिङा एखे नालाय जायखिया मोनसे लिरबानो जाबाय x + 2 खौ लिरबाय समान 0 बेनि उनावहाय जोंना फैसिगोनलाय आयदा रुल लादोलाय बेनि उनाव जों आयदा रुल लादो आयदार लाबाय आयदाराव जोङो 2x - 3 = 0 दाना बेहाय -3 आ समान बारनानै थांगोन -3 आ समान बारनानै थांबा मा जाहैगोन +3 ल' लिरगोन जों प्लासखौ लिरलायाबाबो जायो जेबो गैया माने प्लास होननानै मिथिखायो दाना बिदियाव जों मा खालामगोन x खौ लाखिगोन x खौ लाखियोबा 2 आ समान बारनायखौ मा खालामहैयोमोनलाय रानहैयोमोन बा 3 खौ 2 आ रानहैयोबा मा जागोन 3/2 बे मोनसे जाबाय आरो ओरैहाय अर होनानै लिरदोलाय अर होनानै एबाराव x + 2
समान समान 0 दाना दाजाब 2 आ समान समान बारनानै थांबा मा जागोन x समान समान -2 बे होमबा जोंना मावफुंथाय मा जागोन therefore दिहुननो गोनां मावफुंथाय होदो therefore दिहुननो गोनां मावफुंथाय होननानै नोंसोरो -2, 3/2 खौ होदो अब्ला बेनो दिहुननो गोनां मावफुंथाय बुजिबायना